खुलुमबाय गोजोन फुंबिलि फैदो दासान्दिनि मोननैसो गोदान खौरां मिथिना लानि जुदि नोंथाङा चेनेलाव गोदानब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै ला जाहाथे फुंबिलिनि समावनो खौरांखौ मोननो हायो बिटिआर गोरोबथानि दफाफोरखौ 2024 मायथाइनि सिगां मावफुंजोबाब्ला एबसुआ अल्टारनेटिभ राहा लागोन बिटिआर गोरोबथानि दफाफोरखौ मावफुंनायनि फारसे लासै जानायनि सायाव एबसुआ गोख्रोङै सांग्रांथि होखांदों दुलाराय बर' फरायसा आफादा दफाफोरखौ मावफुङैनि सायाव ओरैनो जिरायनानै थायाखै बिटिआरनि मोनफ्रोमबो दफाफोरखौ लानानै एबसुआ सांग्राङै दं दिनै बेफोर गोख्रों बाथ्राफोरखौ बुंदों मिरु एबसुनि आफादगिरि दिपेन बर'आ बिटिआर गोरोबथानि मोनफ्रोमबो दफाफोरखौ लानानै गोदान दिल्लीयाव गोनांथारै सावरायदों एबसुजों लोगोसे माखासे दैदेनगिरिफ्रा गोदान दिल्लीयाव बिटिआरनि दफाफोरखौ लानानै सावरायनाय गोनां समाव बाहागो लादों मिरु एबसुनि आफादगिरि दिपेन बर' लेङाइ गाहाय आफादगिरि खोरोमदावारि गाहाय नेहाथारि खनीन्द्र बसुमतारी आरो कार्बि आंलंनि दैदेनगिरिफोर मिरु सरकारनिफ्राय बे गोनांथार सावरायलायनायाव बाहागो लादों आइपि जइन्ट डाइरेक्टर एके मिश्रा बिथाङा सावरायखांनायनि उनाव दिपेन बर' बिथाङा बुंदों बिटिआर गोरोबथानि दफाफोरखौ मावफुंनायनि फारसे बिथां एके मिश्राया गोनांथारै खोनासंदों गाहाय मन्थ्रि आरो नखर मन्थ्रिया बिटिआर गोरोबथानि दफाफोरखौ मावफुंनो थाखाय गोजौ थाखोनि अफिसारफोरखौ बिथोन होगासिनो बे सावरायलायनायाव एनडिएफबि फोरनि जेंना कार्बि आंलंनि जेंनाफोरखौ गुवारै फोरमायनायजों लोगोसे बर'नि गासै जेंनाफोरखौ मावफुंनो खावलायनाय जादों होनना बिथां दिपेन बर'आ फोरमायदों बिपिएफनि आखाइ मुथियावनो दासिमबो दं नामा एमसिएलए प्रभात बसुमतारीया बेरेखा दोलोनि महर लादों प्रभात बसुमतारीया थारैनो 17 नं सुबाइजार समाजनि एमसिएलए प्रभात बसुमतारीया बिजेपि दोलोआव थानानैबो गुबुन राजखान्थि हान्जानिबो खामानि मावबाय दं नामा जाय समाव बेरेखा दोलो बिपिएफआ इउपिपिएलनि मैखोम सुबुं गौमाखौ लाना गोबां बेरेखा राव बुंनायखौ नुनो मोन्दों थिग बेबायदिनो प्रभात बसुमतारीनि फेसबुक कमेन्टआव बेबायदि आखुआनो नुसारजादों आसामनि मन्थ्रि उर्खाव ब्रह्मआ बिजनीनि सुबुं थुबुरमानि मोनसे सावगारि पस्टआव कमेन्ट होदों 17 नं सुबाइजार समाजनि एमसिएलए प्रभात बसुमतारीया सोंथि सिखारो बिथाङा दाबो बिपिएफनि आखाइ मुथियाव दं नामा बेफोर सोंनायनि फिननायखौ समासो फोरमायसिगोन माइनाव सोरां बिथांखि बायदियै बिटिआर सरकारनिफ्राय मोन 59 सेल्फ हेल्प ग्रुपनो 25,000 रांनि चेक रानदों क'क्राझार जिल्लानि सालाकाटि ब्लक इउपिपिएल दोलोनि बानजायनायाव मैया खुरसाकाटि बिसिडिसिनि सिङाव थानाय सातबिन्दो माइखि बाजारनि नब्लाङाव बिटिआर सरकारा रायजोफोरनो खोथा होनाय बायदियै माइनाव सोरां बिथांखि बायदियै गासै मोन 59 सेल्फ हेल्प ग्रुपनो 25,000 रांनि चेक राननानै होदों बे हाबाफारियाव सालाकाटि 12 नं बियाबनि टिसिएलसिसिनि मासिगिरि अमृतास कुमार ब्रह्म क'क्राझार जिल्ला इउपिपिएलनि आफादगिरि रुधिर दैमारी जिल्लानिनो गाहाय नेहाथारि सुरज मोसाहारि आरो क'क्राझार जिल्ला इउपिपिएल लाइमोन गांखंनि गाहाय नेहाथारि मिलन मोसाहारि लोगोसे सालाकाटि ब्लक इउपिपिएलनि दैदेनगिरि खुसाकाटि बिसिडिसिनि मासिगिरि बिथांमोनहाबो बे हाबाफारियाव बाहागो लायो धेमाजि जिल्लानि जनाय महकुमायाव बांदों जापानिज एनकेफेलाइटिस आरो एक्यूट एनकेफेलाइटिस सिन्ड्रम बेमारा जायनि थाखाय रायजो राजाफोरनि गेजेराव थांनानै सांग्रांथियारि मेल खुंफुंनो गोनां जादों जिल्ला आरो महकुमा सावस्रि बिफाना धेमाजि जिल्लानि गाहाय देहा फाहामगिरि एबा सावस्रि मावख'गिरि डक्टर किशोर कुमार कामाना मिथिहोनाय बायदिब्ला धेमाजियाव दासिमाव जापानिज एनकेफेलाइटिसजों गाग्लोबजानानै सा 19 आरो एक्यूट एनकेफेलाइटिस सिन्ड्रमजों गाग्लोबजानानै सा 18 गासै सा 43 सुबुंफ्रा बेरामाव गोलैदों बेनि गेजेरावनो जनाय महकुमानि लहिजान जनाय बाजार 3 नं मुरखं सेलेक 10 नं मिलनपुर झुनकारें सेलाम लामाजान आरो सिमेन्ट सापरियाव गासै सा 9 सुबुंफोरा जापानिज एनकेफेलाइटिसजों गाग्लोबजादों मख'नो गोनांदि जापानिज एनकेफेलाइटिसजों गाग्लोबजानाय सा 3 आरो एक्यूट एनकेफेलाइटिस सिन्ड्रम सा 6 गासै सा 9 सुबुंफोरा बेरामनिफ्राय रैखा मोनबाय होनना खौरां मोननाय जादों गुबुन फारसेथिं जिल्ला सावस्रि बिफाना मिथिहोनाय बायदिब्ला जापानिज एनकेफेलाइटिस सा 2 आरो एक्यूट एनकेफेलाइटिस सिन्ड्रमजों सा 3 जिउ खहा जाबाय होनना मिथिनो मोननाय जादों बेनि अनगायैबो जापानिज एनकेफेलाइटिस आरो एक्यूट एनकेफेलाइटिस सिन्ड्रम जानायफोराव जनाय महकुमा सावस्रि बिफाना एन्टिडट उखुन्दै होनायखौबो नुनो मोनदों खौराङा एसेनोसै गोजोन्थों